मंगिया गामिनि आदि ब्लकनि आन्दाराव हलदिया गावसभा এই রঙ্গে টিলাও লারু দেববর্মা বুফান বুংখাই নিনি বুংখাই সুরেশ দেববর্মা বুফানি মুং লারু দেববর্মা মিয়া हरनि अनुमानिक हरनि 10टा पुरु बिनि नुखुं पुरा हर नांगै पुरा सेस नहमायगा ताबुक जों प्रशासननि हयते जों ब्लकनि हयते विलेज पंचायत सेक्रेटारि फायगा आं बीएससी नि चेयारमेन फायगा भाइस चेयारमेन फायगा फायै जों तिनिनि बिसिङाव इमिडियेटलि बिनि जे नांमाने साहाय्य खायना नांमाने जों बनो साहाय्य खायनाय बिनि नक जे खय खति माने जों तिनिनि बिसिङाव बनो रिलिफ दिनाय कोनो वानाना गरै मिया हरनि 10टा हरनि अनुमानिक हरनि 10टा पुरु बिनि नग थापानि हरबाय बिनि नग पुरा सम्पूर्ण खामै दंसं थांगा बिनि जे मानै खनै तंमानि जतन सेसन थामायगा कायसा मानै फन तिख्लाय मालिया निसहायं थामायगा हायफोन वानाना गरै जों बिनि उकलग तंगो ब्लक प्रशासन तंगो पंचायतनि जे सेक्रेटारि बाबु तंगो जतन तंगो जों बिनि नग ताबुंनो फायसपायगा हामबाय।